हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दं। दानि लोगोफोर आपडेटआ जाहैबाय जोबोर इम्पर्टेन्ट बेनो जादों आसाम पुलिसनि रि इन्टारभिउनि मोनसे गोदान नटिस लोगोफोर बेनो जाबाय PST फेटनि थाखाय मोनसे गोदान टेन्डार होनाय जादों। दा बे टेन्डारखौ सोर मोनगोन आरो लोगोसे मारै होनाय जागोन थ' नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों। मानो होनोब्ला दाखालि बावै जिथु रिलिज जादोंमोन बे पस्टपन खालामदोंमोन माखासे जाहोननि थाखाय। दा बेनिनो गोदान टेन्डार होनाय जादों लोगोफोर। दा बे टेन्डारखौ जों नायोब्ला जों हमनो हायोदि बेनि इन्टारभिउआ फाइनालि रि इन्टारभिउ जानायनि 100% चान्स दङ। दा बेनिखायनो जों थांसै टेन्डारावहाय मा होनदों लोगोफोर दानिया जों नायनोसै टेन्डार। थ' नोंथांमोना गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै लादो बेबायदिनो गोदान गोदान आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोन। जेब्ला आसाम पुलिसनि मोनसे वेबसाइटआव फैगोन अब्ला जोङो मोनगोन मोनसे टेन्डारनि मोनसे नटिस लोगोफोर। दा फाइनालि फैबाय आं अफिसियेल पेजआव। दा बेवहाय थांनाय लोगो लोगो जों मोनसिगोन नैबाव लोगोफोर मोनबाय 28 अक्ट'बराव ओंखारनाय मोनसे टेन्डार नटिस लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय होनदों लोगोफोर माखासे माने इलेक्ट्रनिक बुस्थु नांगौ जादों एबा लोगोसे सफ्टवेयर नांगौ जायो नङा होमब्ला जिथु माने PST टेस्टआव। दा बेनिखायनो बे बुस्थुआ आसाम पुलिसनि आखायाव दायो गैथ'वा थ' बिथांमोना बेनिखायनो टेन्डार होनाय जादों जे बेखौहाय रेलिखौ कन्डाक्ट खालामनो थाखाय। दा जों बेवहाय नैबाव क्लिक खालामसै लोगोफोर थ' बेवहाय क्लिक खालामबाय। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो जों नायनोसै नटिसखौ लोगोफोर बेवहाय मा होनदों। दा फाइनालि जोङो बेवहाय नुबाय नैबे नटिसखौ बेनो जाबाय नै लोगोफोर बेनो जाबाय आसाम पुलिस हेडक्वार्टार्स उलुबारिनिफ्राय फैनाय। दा बेवहाय होनदों लोगोफोर बेखौहाय अपेन टेन्डार होनाय जाबाय लोगोफोर माने इनभाइट खालामदों IGPआ लोगोफोर माने टेन्डारखौ होनाय जाबाय मानो होनोब्ला नैबे PST बा फेटखौ लानो थाखाय। थ' बेखौ जों नायोब्ला जों हमनो हायो जे बेनि इन्टारभिउआ 100% बेहाय रि इन्टारभिउ जानायनि चान्स दङ मानो होनोब्ला सिगांनि कम्पानियाव बेखौ होनाय जायाखै नटिसखौ। थ' आं सानो सिगांनि कम्पानिखौ जाय माने SLPR बेखौ लादोंमोन थ' बिथांमोनखौ जा माने केन्सेल खालामबाय जानो हागौ। थ' बेनिखायनो बिथांमोननि पेजआव बेखौ मोननाय नङा। थ' नोंथांमोना थाङोब्ला बेखौ आसाम पुलिसनि पेजआव मोनगोन एक्सट्रा दङ। दा बेनो जाबाय लोगोफोर नैबे नटिस। दा बेवहाय होनदों माने थ' बेहाय माने टेन्डार माने इनभाइट खालामदों आरो ना नटिस खालामदों माने नटिस होदों जे सोर बेखौ लागोन एबा सोर कम्पानिया लागोन। थ' बेवहाय माखासे इलेक्ट्रनिक सफ्टवेयर नांगौ जायो नङा होमब्ला बे PST फेटआव। थ' बेनिखायनो बिथांमोनाव दायो गैथ'वा बेनिखायनो बिथांमोना बेखौ टेन्डार होनाय जाबाय। दा बेखौ जों नायोब्ला जों हमनो हाबायदि बिनि रिलिया फुरा रि इन्टारभिउ जानायनि चान्स दं लोगोफोर जाय खारखांनाय फेल जानाय बा आरो पास जानाय गासैबो रि इन्टारभिउआव नोंथांमोनाहाय इन्टारभिउखौ होनो हासिगोन। थ' बेबायदि मोनसे बेहाय आसा दङ। दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ बेखौ होदोंमोन 27 अक्ट'बराव IGPआ होदोंमोन लोगोफोर नैबे नोंथांमोना नुनो मोनदों एडमिना जाबाय बे लोगोफोर IGP लोगोफोर इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस। थ' बिथांमोननिया बेखौहाय होनाय जाबाय। दा फाइनाल जों बेनिफ्राय हमनो हायो जे बेनि इन्टारभिउआ रि इन्टारभिउ जानायनि चान्स दङ। थ' नोंथांमोना प्रेक्टिसखौ लागातार खालामदो आरो लोगोसे बियो दाबावै जानायनि फुरा चान्स दङ। बे जायगा लोगोफोर जेब्ला टेन्डारा जोबगोन अब्ला जाय मोनगोन थ' बिनि इन्टारभिउखौ लानाय जासिगोन उइथिन नोंथांमोना वान मान्थल' नेनांगौ जानो हागौ डिसेम्बराव आसा दङ लोगोफोर बिनि रिलिया। दा बेनिखायनो लोगोफोर थ' नोंथांमोनाहाय बेखौहाय एसे वेट खालामदो आपकामिं आपडेटखौ आङो जेब्ला मोनगोन फिक्स आपडेटखौ अब्ला नोंथांमोननि थाखाय होनाय जागोन। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव डिसकास खालामदो बिनि रि इन्टारभिउ जानाया मोजां ना गाज्रि। थ' लोगोफोर आसा खालामो बेवहाय 100% रि इन्टारभिउ जानायनि चान्स दङ। दा फाइनाल आंनि लोगोफोर आपडेटखौ बेवहायनो दोनथ'बाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइबबो खालामनानै लादो।